खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जों मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दा बे जाहैबाय एसटी स्टुडेन्टफोरनि थाखाय मोनसे स्कलारशिप अनलाइन सोलिगासिनो दा बेखौ जाय बिथांमोना बानायाखै लास्ट डेटआ 25 सेप्टेम्बर 2025 दा 25 सेप्टेम्बराव लास्ट डेट बिनि एप्लाइआ दा बेखायनो जायफोर स्टुडेन्टआ माने दासिम एप्लाइ खालामाखै नैबे माबाखौ भिडिअखौ नायना ला बेनि गेजेरजों गोबां इनफरमेशन मा डकुमेन्ट्स नांगौ एबा माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो सोरबायदि स्टुडेन्टसा मोनगोन दा बेखौ फुल डिटेल्सआव जोङो सावरायगोन ओके इन्टारेस्टेड बा जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था गासै डिटेल्सखौ मोननो हागोन नेशनेल स्कलारशिप पर्टेल NSP नि आन्दाराव मोनसे स्कलारशिप अनलाइन दा बे सोलिगासिनो दं बेखौ बयबो मिथिगौ माने एसटी स्टुडेन्टनि थाखाय माने जायफोर गोदानै एडमिशन लायो दा बैसोरनि थाखाय NSP नि आन्दाराव स्कलारशिपखौ एसटी स्टुडेन्टआ मोनबाय थानायखौ जों बयबो मिथियो दा बेयो जाहैबाय 2025 आरो 26 सिजन एबा एकाडेमिक सिजन बे माने एकाडेमिक इयार 2025 आरो 26 आव जायफोर स्टुडेन्टआ एडमिशन लादों एबा 2025-26 बेचआव जाय बिथांमोना एडमिशन लादों लाइक सपोज क्लास 9 क्लास 10 एबा मा होनना बुंगोन पोस्ट मेट्रिक स्कलारशिप दा बे जाहैबाय पोस्ट मेट्रिक होननानै बुंबा मेट्रिकनि उनाव प्रि मेट्रिक स्कलारशिप बुङोब्ला मेट्रिकनि सिगां जायफोर क्लास 9 क्लास 10 दा बैसोरनि थाखाय मोनसे स्कलारशिप लोगोसे पोस्ट मेट्रिक होननानै बुङोब्ला दा बियो क्लास 10 नि उननि स्कलारशिप दा बैफोर स्टुडेन्टखौ अनलाइन दायो सोलिगासिनो दं अनलाइना एसे सिगांनिफ्रायनो सोलिदों नाथाय दासिम दा बियो प्रसेसआ जागासिनो दं अब्ला जोङो फुल डिटेल्सआव नायनि एप्लिकेशन फर स्कलारशिप फर एसटी स्टुडेन्ट अफ आसाम फर दा एकाडेमिक इयार 2025-26 माने आसामनि एसटी स्टुडेन्टफोरनि थाखाय बे स्कलारशिपआ एकाडेमिक इयार दा बेयाव होदों 2025 आरो 26 दा बेयाव जायफोर गोदानै एडमिशन लादों एबा बैयाव दङ दा बैसोरनि थाखाय दा बेखौ लानो हायो अब्ला दा बेखौ जोङो अनलाइनावसो एप्लाइ खालामनांगोन नालाय बिनि वेबसाइटआ जाहैबाय www.scholarships.gov.in दा बै पर्टेलाव थांनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा स्कलारशिप स्किमनि नामखौ नायनो जोङो फार्स्टआव दङ प्रि मेट्रिक स्कलारशिप दा बे दं क्लास 9 आरो 10 नि दा बेयो एनुवेल फेमिलि इनकामा जानांगोन 2.50 लाख माने 2.5 लाख दा 2.5 लाखनि मोनसे दा बेनि आन्दाराव जानांगोन आरो दा बे अब्लासो एप्लाइ खालामनो हायो लास्ट डेट फर साबमिशन अफ अनलाइन एप्लिकेशन्स दा अनलाइन एप्लिकेशनखौ खालामनाय लास्ट डेटआ जाहैबाय 25 सेप्टेम्बर दा अनलाइनखौ बै दिनसिमल' खालामनो हायो दा बेनि उनाव जाहैगोन लास्ट डेट अफ भेरिफिकेशन बाय इनस्टिट्यूट नोडेल अफिसार्स दा माने इनस्टिट्यूशन मोनसे कलेज एबा स्कुलनिफ्राय मोनसे भेरिफिकेशन एबा भेरिफाइ खालामना हरनांगौ जायो दा बेनि लास्ट डेटआ जाहैबाय 25 अक्ट'बर दा 25 अक्ट'बरनि सिगां कलेजफोरा स्कुलफोरा माने भेरिफाइ खालामना हरनांगौ अब्लासो दा बियो मोनसे गभर्नमेन्टसिम सहैनानै दा बै माने बियो एप्रुभ जायो सेकेन्ड नाम्बाराव दङ पोस्ट मेट्रिक स्कलारशिप दा बेबो जाहैबाय सेम एखे क्राइटेरिया एबा एलिजिबिलिटिया माने 2.5 लाखनि आन्दाराव जानांगोन लोगोसेनो लास्ट डेटआ बेनियाबो 25 लोगोसे लास्ट डेट अफ भेरिफिकेशन माने कलेजनिफ्राय भेरिफाइ खालामनाया जाहैबाय 25 अक्ट'बरानो लास्ट डेट दा बेबो एखे डेटफोरा एखे आरो एनुवेल फेमिलि इनकाम दा बेबो 2.5 लाखनि आन्दार दा बेबो एखे नाथायबा दायो दा बैफोरनि मोनसे एमाउन्ट बेसेबां मोनगोन दा बैफोरो एसे गुबुन गुबुन जायो अब्ला जों डकुमेन्ट्सखौ नायनि माबे डकुमेन्ट्सखौ नांगौ जोङो डाइरेक्ट मेन पइन्ट्सफोरखौल' नायलांगोन दा बे जाहैबाय आधार एन्ड मबाइल नाम्बार रेजिस्टार उइथ आधार आर मेन्डेटरि माने आधार कार्ड थानांगोन आधार कार्डजों लोगोसे मबाइल नाम्बार लिंक थानाय दा बैफोरबायदिबो थानांगोन होननानै बुंनाय जादों लोगोसेनो डिजिटेल इनकाम सार्टिफिकेट दा डिजिटेल इनकाम सार्टिफिकेटखौबो नांगोन जायखौ जोङो सार्कोल अफिसनिफ्राय दिहुननो हायो दा बेखौबो नांगोन होननानै बुंनाय जादों सार्कोल एबा रेभिनिउ अफिसारनि माने बाय दिहुननाय मोनसे डिजिटेल इनकाम सार्टिफिकेटखौ नांगौ दा बेखौबो बुंनाय जादों लोगोसेनो 4 नाम्बाराव दंमोन बियो कास्ट सार्टिफिकेट माने डिजिटेल कास्ट सार्टिफिकेट दानियाथ' माने सिगां अफलाइनमोन नाथाय दायो अनलाइनाव आपल'ड होनांगौ आपल'ड खालामनानै एप्लाइ खालामनांगौ जायो दा डिजिटेल कास्ट सार्टिफिकेटखौबो नांगोन दा बेखौबो मेनसन खालामनाय दङ लोगोसेनो 5 नाम्बाराव भेलिड बेंक एकाउन्ट दा बेयाव बेंक एकाउन्टबो थानांगोन सासे स्टुडेन्टआ दा अब्लासो एप्लाइ खालामनानै एकाउन्टआव फैसा हाबफैनो हागोन दा बे खोथाखौबो क्लियारलि बुंनाय दङ अब्ला जाय बिथांमोना एबा जाय स्टुडेन्टफोरा क्लास 9 क्लास 10 एबा क्लास 10 नि बारनानै 11 12 एबा BA फरायगासिनो डिग्री फरायगासिनो नङाबा MA BEd
एमएड बायदिसिना लागासिनो दं दा बैसोरो माने एप्लाइ खालामनो हागोन दायो माने एप्लाइआ सोलिगासिनो दङ नाथायबा 25 सेप्टेम्बरनि उनाव जागोन ना जाया दा बेखौ गेरेन्टि गैया लास्ट डेट होनानै दोनदों फावसायनायनि माने बिदि जेबो नटिफिकेशन गैया आरो फावसायाबो जानो हायो दा बेफोरबायदि दा बेखायनो थाबैनो खालामना लानांगौ लानायजों लोगोसे कलेजाव साबमिट होनांगौ साबमिट होयोब्लासो दा बेखौ कलेजनिफ्राय भेरिफाइ खालामना हरोब्लासो दा बै माने डाइरेक्टर एबा ट्राइबेल एफेयार्ससिम सहैब्लासो दा बियो माने मा जागोन मोनसे गभर्नमेन्टआ एप्रुभ खालामनानै दा बेखौ मोनसे स्किमनि गेजेरजों बेखौ फैसाखौ सोहरनाय जागोन लोगोसेनो बेयाव गोबां एमाउन्ट फैसा मोननो हायो लाइक माने 10,000 फोर बिदि 12,000 एबा 40-50,000 दा बैसोरसिमहालागि माने पस्ट मेट्रिकआ जानो हायो दा बैफोरबायदिखौ जोङो सिगाङाव मोननाय खोनादों अब्ला जाय बिथांमोना दासिम खालामाखै थाबैनो खालामनानै ला नङाब्ला माने गोबां अपरचुनिटि माने गोल्डेन चान्सआ थांग'गोन दा बेखायनो थाबैनो खालामना लादो अके दिनैनि आपडेटआ बेखिनियानो अके गोजोन्थों